खुलुमबाय बे समनि मोनसे गिदिर खौरां हाग्रामा महिलारि बिथाङा फिन आरोबाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिसायख'थिया बिटिसि बिसायख'थिया एप्रिल दानावनो जा बा अक्ट'बर बा सेप्तेम्बर दानावनो जा नाथाय बिसायख'थियाव बे समाव हाग्रामा महिलारियानो देरहागोन आरो बिपिएफआनो सरकार दागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। सेप्टेम्बर हलेও বিপিএফ सरकार बनाबो एप्रिल माहत करिलेও বিপিএফ सरकार करिব बिदि हाग्रामा महिलारिनि गोनां बाथ्रा थामहिनबा बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिसायख'थिया एप्रिल दानावनो जा सेप्तेम्बर दानावनो जा जायखिजाया दानावनो जायाथों मानो बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया सरकार दागोन बे फिक्स होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिबावदों जे बे समाव बिजाथि लाइ होनायनि जे अक्ट' थामहिनबा बे समाव 15 अक्ट'सिम बे समाव बिजाथि लाइनि बा आर'ज लाइनि थाखाय बा आर'ज लाइ होनायखौ बे समाव होफुंनो हागोन होननानै बाथ्रा बुंथिबावदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव 40टा बियाबाव दासिम 100निबो गोजौआव बे समाव आर'जलाइ मोननो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। लास्ट दिनটো 15 तारिख लास्ट डेट আৰু আছে বহুত হৈছে আৰু আহিব। সংখ্যাটো কিমান স্যার? সংখ্যা 40টা সমষ্টিত 120 হৈছে। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जाय बिथांमोना बिपिएफ राजखान्थि हानजानि थाखाय आर'जलाइ खालामनो गोसो बिथांमोना 15 खालारसिम बे समाव आर'जलाइखौ गथायनो हागोन आरो दासिमहालागै 100निबो गोजौआव आर'जलाइया बे समाव मोनफैबाय बा सौफैबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों हाग्रामा महिलारिनि गोनां खेमफोरथि बिथाङा बुंथिदों जे सेप्तेम्बर दानावनो जा बा एप्रिल दानावनो जा बिसायख'थि जेब्लानो खुंगोन हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे सरकारखौ बिपिएफआनो दागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे गुबुन दोलोफोराव जाय दैदेनगिरिफोरा थांदों बै दैदेनगिरिफोर थांनायनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। गोबां बेफोरबायदि नेशनेल लेभेलनि दोलोफोर दङ आरो गुबुन दोलोफोर दं जाय दोलोफोरनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो थांलाय फैलाय जाबाय थागोन नाथाय बे समाव आंथ' थाङाखैना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। जेसेबां दिनालागै आं थागोन अब्लासिमहालागै बिपिएफ राजखान्थि हानजाया थाबाय थागोन आरो बेयो रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय 2025 थामहिनबा बे समाव सेप्तेम्बर नङाब्ला एप्रिल दानावनो जा जायखिजाया समाव बिसायख'थि खुङोब्ला हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हानजायानो सरकार दागोन बे फिक्स होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। एটো एप्लिकेशन दियार लास्ट दिनটো 15 तारिख लास्ट डेट আৰু আছে বহুত হৈছে আৰু আহিব। সংখ্যাটো কিমান স্যার? সংখ্যা 40টা সমষ্টিত 120 হৈছে। 120 হৈছে। তার আগতে 17টা পাই সরকার করব পারে সুবিধা হচ্ছে নির্বাচন সিচুয়েশন সব সময় একে না থাকে। আপোনালোকে চাওক আপোনালোকক মই দেখাই দিম বিপিএফ সরকার কৰিব। ইউপিপিএল সরকার নকৰে। ইউপিপিএল আজি সরকার নহব এইটো গম পাই আছে প্ৰমোদ বৰাই। এই কাৰণে হাহাকাৰ লাগি আছে কিবা কিবি বকি আছে কিন্তু সরকার বিপিএফ কৰিব। আপোনালোকে নিশ্চিন্ত থাকক আগৰ নিচিনা আপোনালোককো মই ফেচিলিটি দিম দে। সিএম স্যারে কৈছে এইটো সেপ্টেম্বৰত হ'ব বিটিসি ইলেকশন। নাই এইটো সেপ্টেম্বৰত হয় না এপ্ৰিলত হয় এইটো গভৰ্ণমেণ্ট অফ আসামৰ বা ইলেকশ্যন কমিশনৰ কথা। সেপ্টেম্বৰ হলেও বিপিএফ सरकार বনাব এপ্ৰিল মাহত কৰিলেও বিপিএফ सरकार কৰিব সেইটোৱে। স্যার আপনার আকৌ সিএলএ বা নাই যাব পাৰে মইতো যোৱা নাই।
আপোনালোকে দেখা নাই অল ইণ্ডিয়াত কিমান MLA মন্ত্ৰীবিলাক পাৰ্টি সলনি কৰিছে তথাপিও একো হোৱা নাই আমাৰো যাব পাৰে কোনোবা যোৱাৰ কোনো আপত্তি নাই কিন্তু মই আছো আপোনাৰ বোলে নমিনেশ্যন দিবলৈ মানুহ নাথাকা হ'ব পিছত হয়। মত বৰে কৈছে কমলো যাম বা এইবিলাক কথা হয় দেই